हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोनहाय दिनै आं बेखौनो फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना बुंबाय थायो नों मानो दाना भिडिअ लाबोथारला, माथो गोबावजोंसो मोनफा भिडिअ लाबोसै, बेफोरबायदि खोथा बुंहरबाय थायो। सोरबा सोरबाया कल खालामनानै बुंहरो, वाट्सएपआव बुंहरो। मानोना आंहा दा सम गैथ'वा, आं दा खामानियाव बेस्थ' जानानै दंथ'यो। बेनिखायनो आं भिडिअफोरखौहाय नांगौ बायदि लाबोनो हायाखै। ओमफ्राय आङो बेवहाय खामानि मावबावनो जाहैबाय 6 मास। आङो फैगौ अक्ट'बर मास लास्टसिम खामानि मावगोन। बिनिफ्राय न' फारसे आगान सुरसिगोन। जेब्ला आङो बिनिफ्राय खामानि गारना थांगोन अब्लासो आंनि भिडिअआ सानफ्रामबो रेगुलार अखा हानाय बायदि फैबाय थासिगोन। बेबायदि थाबाय थायोब्ला माने भिडिअ बानायनोबो आन्दायलायलाङो, माने रायलायनोबो उसुबिदा मोनलायलाङो। बिदि जिरायहाबनानै थाला, सानफ्रामबो बानायलासो माने सर' जालांबाय थायो भिडिअ बानायनोबो। दा थादावबायना सिगां मास मोनसे फुल मास मोनसे द्रप थादों आङो। दा बिनिफ्रायनो बानायनो बाबाय थायो भिडिअफोरखौबो। गोबां मानसियानो बेफोरबायदि माने मानसि खारनाय मानायनि बिदि भिडिअ हरबाय थायो, बानायनो थिनहरबाय थायो। नाथाय आं बेफोरखौ बानायला दे। आङो रायजो राजा नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय, खोमा खेबखाबाय। आं बेफोरबायदि मानसि खारनाय मानाय, न'खर गारनां खारनाय बैफोरनि भिडिअफोरखौ आं बानायला। टटेलि आङो स्टप खालामनोसै बेखौहाय। थेवबो होनब्लाबो सोरबा अख्रायै थोनबाय थाहरो, गाज्रिसो मोनजालायलाङो बानायाब्लाबो। बेफोरबायदि जायो आरो गासिबो रिस्कखौथ' लाजोबनो हाया जाहैबाय। जायफ्रा बानायहोदों बैफोरबो, नङाब्लाथ' बानायनो हायो। नाथाय फुल न'खरनिफ्राय रिस्क थानांगोन। ओमफ्राय सोरबाया मा माने भिडिअफोरखौ डिलिट खालामनो माने धुमखि हरबाय थायो। सोरबाया बायदि माबा सिलाइ देग्रा आफाद बायदिनि नाम लालायलाङो। सोरबाया नै आबसु थाबसुनि नाम लालायलाङो। बेफोरबायदि खालामनानैहाय माने जोंनि बर'नि गेजेरावहाय बिराद धुमखि हरो आरोखि बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थालाबो। ओंखायनो आं टटेलि बाद होनायसै सानबाय बेफोरबायदि भिडिअखौहाय। आं दाख्लैबो नोंथांमोननो खिन्थाखादों सोरबायदि आंखौ मा धुमखि हरदों। बे धुमखिखौबो आङो नोंथांमोननो खिन्थादों, दाख्लैबो आङो शेयार खालामदों। आरो मा खोथा रायलायबावनो रायजो राजा नोंथांमोन, आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो। 6 मास 7 मासखौ आरामसे नेनानै थाबावदो। बिनिफ्राय लोगोफोरजों मिनि खुसि भिडिअ बानायनो मोनसिगोन। आरो आं नैबे मास जोबनानै एप्रिलावहाय आङो खुनुरोखोम ग'प्र गंसे लानो सानदों। दा आङो मास मोननैल' जादों दाबो खामानि मावजेननाया। सिगां आं गोबां सम बेरायनानै थाबाय, ओरैनो बेखार, बैयाव थांलाय ओरै बेरायलाय हरै बेरायलाय। नाथाय बेयाव भिडिअ बानायनो थाखाय मबाइलाबो थिग नंला। ओमफ्राय आङो केमेरा गंसे नांगौ जादों। बेनिखायनो आङो दा गोसो होनानै खामानि मावथारनोसै 6, 7 मास 8 मासखौहाय। दा आं मास मोननै जाबाय, ओमफ्राय आङो 6 मास मावबावगोन। बेनो आरो गोजोनथोंसै बयनिसिमबो।